बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो बिटिसियावनो थागोन बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि आं बिसेस बुंनो नागिराखैमोन मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों जायखिजाया बर' हारिया साफ्रोमबो बर' फिसाया मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्लायबो दङ बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ खिन्थु जोंनि इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ मा होनदों उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया